खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गंसे बोलेर' गारिनि सौख्रांनायाव बिमा आरो उन्दै फिसाजोआ जिउ खोमानो गोनां जाबाय। सनापुरनि राजा लामायाव गिख्रंथाव आरो दुखुनांथाव गारिनि जाब्रबथाय बिमा फिसाजोआ बे जाब्रबथायाव जिउ खोमानो गोनां जादों। बेदर लानानै स्कुटिजों बिमा फिसा न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो सनापुरनि लालमाटिनि 27 नं राजा लामायाव जानो मोन्दों बे जाथाया। जोबोद गोख्रैथिजों खारबोनाय गंसे बोलेर' गारिया बिथांमोनखौ सौख्रांफैदों, जायजों जिउ खोमानो गोनां जादों। बिमा आरो फिसाजोआ जिउ खोमानांनाय बिमानि मुङा नीलाक्षी इंथि आरो फिसाजोनि मुङा आदित्य राहांमोन। सनापुर सामता फोथारावनोमोन आइजोनि न'आ। AS 09J4494 नम्बरनि बोलेर' गारिया जोबोद गोख्रैथिजों फैनानै AS 01GU 8951 नम्बरनि स्कुटि गारियाव सौख्रांफैदों, जायजों बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। बे जाथायाव बिमा आरो फिसाजोआ अबथिरायै जिउ खोमानो गोनां जानायजों लोगोसे बिथांमोननि स्कुटि गारियाबो गासैबो थेर बेथेर जाजोबदों। क'क्राझार आरो आसामनि दाब दाब जायगायाव फोरोंगिरिफोरा मैयानि सानाव धर्ना होनाय हाबाफारि लादों। आसाम स्टेट प्राइमारि टिचार एस'सिएशननि स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभनि गेजेरजों थिसनजानाय फोरोंगिरिफोरा धर्ना होनाय हाबाफारिखौ बानजायदों। क'क्राझारजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायावनो बिथांमोनहा धर्नाखौ होदों। बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला सिगां SSA कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिमोन बिथांमोनहा, नाथाय थांनाय 2024 मायथाइयाव SRD फोरोंगिरिनि सिङाव बिथांमोननि साख्रिखौ रेगुलाराइज खालामनाय जाबायमोन आरो रेगुलाराइज जानाय 15,000निबो बांसिन फोरोंगिरिफोरा गावगाबागाव डिस्ट्रिक्ट ट्रेजारिफोरनिफ्राय दान बान्थाखौ मोनगासिनो दंमोन। नाथाय दा आसामनि सोलोंथाइ बिफाना बिथांमोननि जि सेलारि होनाय बेखौ डिस्ट्रिक्ट ट्रेजारिनिफ्राय बोखारनानै SNA स्पार्स प्लेटफर्म आरो दिसपुर ट्रेजारिनि गेजेरजों दान बान्थाखौ होनो नागिरदों, जायजों सिगांनि कन्ट्रेक्चुएल बायदिनो खालामफिननो नागिरदों होननानै फोरमायथियो फोरोंगिरिफोरा। आरो बेबायदि खालामोब्ला दान बान्था होनाया सम मथे जानाय नङा, बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन होननानैबो फोरोंगिरिफ्रा गावसोरनि खुद्रिनायखौ फोरमायथियो। बेनिखायनो जाहाथे गावगाबागाव डिस्ट्रिक्ट ट्रेजारिनिफ्रायनो सिगांनि समाव जेरैबायदि दान बान्थाखौ मोनबोगासिनो दंमोन बेबायदिनो जाहाथे होबाय थायो, बेनि थाखाय सोरखारनिसिम गोख्रोङै दाबि खालामो फोरोंगिरिफ्रा। भारत सोरखारनि गोख्रों बिथोन। ससियेल मिडिया प्लेटफर्म जेरै फेसबुक, इन्स्टाग्राम आरो गुबुन गुबुन एपफोराव आयेन बेरेखा कन्टेन्ट आरो AI जों बानायजानाय भिडिअ, नंखाय टेक्स्ट, नंखाय अडिअ बेफोरखौ डिलिट खालामनो थाखाय बिथोन होदों भारत सोरखारा। बे बिथोनखौ मोननायनि 3 घन्टानि गेजेरावनो गासैखौबो ससियेल मिडिया प्लेटफर्मनिफ्राय डिलिट खालामनो थाखाय बिथोनखौ होदों। इनफरमेशन टेक्न'लजिनि रुलखौ गोख्रों खालामदों सोरखारा। सेन्सिटिभ कन्टेन्ट जेरै ड्रेस गैयै कन्टेन्ट आरो गुबुन गुबुन बेफोरबायदि कन्टेन्टखौ 2 घन्टानि गेजेरावनो डिलिट खालामनो बा बोखारनो थाखाय गोख्रों बिथोन होदों। बेखौ लानानै आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि अदेबानि बारग' दिल्लीनि CM अरविंद केजरीवाल बिथांनि फिननाय। बिथाङा फोरमायथियो दि मदि सोरखारा मोनसे गोदान आयेन लाबोदों। सोरखारनि हेंथा ससियेल मिडियायाव पस्ट होनायनि हेंथा आयेन लाबोदों आरो बेजों रायजो राजानि जि राव होनाय बे राव होनायखौ बन्द खालामनो नाजादों बा सिदै खालामनो नाजादों भारत सोरखारा। मदि सोरखारनि हेंथायै बुंनाय पेपार लिक जानाय, जाख्ल'नाय, पेट्रलनि सोलायै इथानल लाबोनाय बेफोरनि हेंथा रायजो राजाया जेबो बुंनो मोनला। सोरखारनि मावनायनि हेंथा बुङोब्ला आयेननि नोजोराव दायनिगिरि जागोन। नाथाय बेबायदि खालामनायजों जेंनाया सुस्रांजानाय नङा। मोजां खामानि मावनायनि गेजेरजोंसो खामानिया सुस्रांजागोन बा जेंनाया सुस्रांजागोन होननानै बुंथियो अरविंद केजरीवाला। थांनाय बावैसो सान सिगां लाइमोनफोरा दिल्लीनि जन्तर मन्तराव धर्ना होनायनि उनावनो सोरखारा दा गिदों, जायनि थाखाय सोरखारा बेबायदि थांखिखौ लादों होननानैबो फोरमायथियो अरविंद केजरीवाला। फरायसालियावनो गुलि गावलायनाय जाथाय। सासे फरायसायानो हाथियार लाबोनानै फरायसालियाव गुलि गावग्लुंफैदों, जायजों सा 7 जिउ खोमानो गोनां जादों। थाइलेन्डनि नन्थाबुरियाव थानाय टेप क्राइसिन फरायसालियाव जादों बे जाथाया। फरायसालिनि अथ'रिटिया फोरमायनाय बायदिब्ला फरायसानि गुलि गावनायजों गासै सा 7 जिउ खोमानो गोनां जादों। सा 7नि मादाव 3 फोरोंगिरि, 3 फरायसाफोर आरो सासेया गुलि गावग्रा गाव फरायसायानो। मा जाहोननि थाखाय फरायसाया फरायसालियाव हाथियार लाबोनानै बेबायदि गावग्लुंफैनाय, बेनि सोमोन्दै दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय नायबिजिरनाय हाबाया जागासिनो दङ।
माखासे गनायजाथावै खामानि मावनायनि थाखाय VCDCनि चेयारमेन अलिभार नार्जारिखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। कमल सिंहनि VCDC चेयारमेन अलिभार नार्जारिखौ माखासे गनायजाथावै खामानि मावनायनि थाखाय बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बे समाव 6 नं कसुगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरिया बे बिबानखौ सामलायथ'सिगोन होननानै मख'दों। चिरां जिल्ला भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय देवस्रि गेलेग्रा फोथाराव बिटिसि सोरखारनि लेन्ड पाट्टा राननाय हाबाफारि बानजायदों। गासै 1110 मुलाम्फायारिफोरनो हानि पाट्टाखौ होनाय जागोन। बेनि मादाव सा 16नो मैयानि सानाव होग्रोनाय जादों आरो गुबुनफोरनो फारि फारियै होलांनाय जागोन होननानै फोरमायथिदों। 2006 मायथाइनि फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजोंनो हाग्रायाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरनो आयेन बायदियै हानि पाट्टाखौ राननानै होनाय जादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि EM जेम्स बसुमतारीजों लोगोसे MLA पानिराम ब्रह्म, चिरां जिल्ला बेंगिरि MCLA खाम्फा बरगयारी, MCLA नन्दलाल मगर आरो BPF दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। लोगोसे देवस्रि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्राबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। सिखाव जेरैथिंबो सिखावफोरा हमजादों, अब्लाबो सिखाव खावनायाबो खम जायाखै। बांनायनिफ्राय बांनायखौसो नुनो मोननाय जादों। फिन हमनो हादों मटरसाइकेल खावनायनि दायाव सिखाव। मटरसाइकेल सिखावनि मुङा जाहैबाय पाथरकुवारिनि बाबु बर'। नुनमाटि पुलिसा मटरसाइकेल सिखावखौ हमनो हादों। AS 19R9826 नाम्बारनि यामाहा R15 मटरसाइकेलखौ खावदोंमोन सिखावा। बे सिखाव खावनाय जाथायखौ पुलिस थानायाव गसर होनायनि उनावनो पुलिसा संदाननानै पाथरकुवारिनि इदुल आली आरो बाबु बर'खौ हमदों। खावनाय मटरसाइकेलखौ लांग्रा मेघालयनि मौसिनरामनि थागिबि इदिलबार्ट स्केमेलनखौबो मेघालय पुलिसनि मददजों नुनमाटि पुलिसा हमनो हायो। गुवाहाटीआव फिन दाखाथि। गुवाहाटीनि बरबारि मिलन नोगोराव फिन दाखाथि। कुसुम जुवेलारिनि बिगोमा नन्दन कर्मकारनिफ्राय सना, रुपा, रां बेफोरखौ लुथिनायजों लोगोसे स्कुटिखौबो लुथिनानै लांदों। कुसुम जुवेलारिनि बिगोमा नन्दन कर्मकार बिथाङा गला बन्द खालामखांनायनि उनाव स्कुटिजों गावनि न' फारसे फैबाय थादोंमोन। बे समावनो दाखाथिफोरा उन थांफादोंमोन। बेनि उनाव लहाजों गाग्लोबदों। बेनि उनावनो गोबां सना रुफाजों लोगोसे रां आरो स्कुटिखौबो लुथिनानै लानानै थांदों दाखाथिफोरा। बेबायदिनो गुवाहाटीनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायावनो जाबाय थादों सिखाव दाखाथिनि उदखार। सोरखारा बेनि हेंथा जेबो राहा लानो हायाखै बा गोख्रों राहा लानो हायाखै, जायनि जाहोनाव जोंनि ओनसोलफोराव सिखाव दाखाथिनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांनायखौ जोङो नुनो मोनबोबाय थानाय जादों। मोना सान लामा सामा न' जेरावबो जायखिजाया समावनो सिखाव दाखाथि जाबाय थानाया सुबुंफोरखौ गोजोन गैयै खालामदों। दिनैनि भिडिअ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।